Question खालामगोन Manav Lovely Bwisagw sir. Hello sir. Hello. सोंथिनि फिननायखौ होनो थाखाय नोंथाङा थाग थियारि ना? औ sir. Okay. दा आं नोंथां बिनानावसिम सोंथिया बेनो जाहैबाय बर'नि दख'ना आगरनि सायाव नों मा मिथियो बेखौ फोरमायना हरनो हागोन? आङो दा जा दख'नाखौ गानदों बेयो बर'नि आगर, बर' आगर आरो बेवहाय फारैयाव मेगन दं, दाउथु आगर, दावराइ मोख्रेब, खैजिमा आगर, गासै नोंनि गाननाय जोमनायनि सायाव आङो खोमायाव गानदों खेरा गहेना नङा नोंनि गाननाय जोमनायनि आगरनि सायाव नोङो जोमग्रा लादों आरो बे जानजियाव खास'दों नों दख'नानिखौ जाबाय आरो बे जोमग्रा लानायनि आगरफोरनि मुंखौ बुं हायोबा आङो जोमग्रा लादों रेगे रेगां आरो जानजियाव खादों आर'नाइ आरो आं जाखौ गानदों दख'ना। गोजोननाय थाबाय। दा नों मा खालामनानै थानो मोजां मोनो? आंथ' अरायसम मोसाबाय थानानै मोजां मोनो। अके दा बिनि सायाव मोनसे सोंथि सोंबावनो सानदों आं दा नोंथाङा मोसानो मोजां मोनो बिदिब्ला नोंथांनि सायाव नोंनि दोंसे जों मोसानाय नायनो गोसो जादों दा नोंथाङा दोंसे मेथाइ मोसानानै देखायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय ससे 1 स्टेप बा 2 स्टेप मिउजिक प्लिज बिनानावनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय गोजोन्थों Question to কৰিব Rajiv Basumatri sir আৰু তেওঁ অসমীয়াত এনসাৰটো দিব Sorry বড়োত এনসাৰটো দিব खुलुमबाय सार आंनि मुङा रिना दैमारि खुलुमबाय आच्छा रिना मा होनो नोंनि हबिखौ खोन्थाग्रोलाय फार्स्टआवनो आङो मेथाइ खननानै मोजां मोनो आरो मोसानानैबो मोजां मोनो नखरां सेसे रायज्लाय हरदों हनै बर' बिमानि राव नखरां सेसे रायज्लाय हरदों हनै बर' बिमानि राव थेंक इउ जोंनि मा होनो दैखं खोलानि सासे मुंदांखा रोजाबगिरिनि मुं दैखं खोला माने जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टखौनो होनो बर'नि रावाव फरायना सुजुमा दैमारि आब' थेंक इउ मा मुं मिथिगौ नोंथाङा बरनायनानै हो अननानै बर' सुबुं मोसानाय आजाखौ दामग्रा देग्रा आगजु खाम सिफुं सेरजा जथा माइक्र'फनखौ इजा मोनसे जाफ्लें
आरो जाबाय दा बिनानावा मा खालामनानै थानो मोजां मोनो नोंनि हबिया मा बर' ख्रिस्टिनि मोनसे नाम खिथा हरनो हागोन नामा मा दा नोंथाङा बारदै सिख्लानि मोननैसो स्टेप माने मिउजिक गैयालासेनो आंनो बारदै सिख्लानि मोननैसो स्टेपखौ आंनो जोंनो दिन्थिनो हागोन ना अके दे अब्ला नोंथाङा मिउजिक गैयालासेनो आंनो खिथानानै हो अननानै ओके रेडी ओके स्टार्ट কুৱেশ্যনটো কৰিব অনিলিয়া স্বৰ্গীয়াৰী মেমে তুমি কি কৰি ভাল পোৱা মই ডান্স কৰি আৰু তবলা বজাই আৰু লগতে অভিনয় কৰিও ভাল পাওঁ তুমি এনে বড়ো ফিল্ম বড়ো গান শুনিছে না নাই বা চাইনা নাছে শুনিছোঁ গান শুনিছোঁ আচ্ছা 2 লাইন বড়ো গান গাই শুনাব পাৰিবা যিকোনো তোমাৰ যি গান মুখস্থ আছে বড়ো গান স্যার ডান্স কৰিম নেকি আচ্ছা ডান্স কৰিবা ঠিক আছে বাৰু 1 মিনিটৰ টাইম দিছো তোমাক ডান্স কৰি দেখুৱা মিউজিক প্লিজ Music, boro music, porque la mano. Thank you. ঠিক আছে যাব পাৰিব আচ্ছা আমাৰ ৰন্টু ছাৰ আছে ইয়াতে তো তুমি তাক প্ৰপ'জ কৰি দেখাবা এক্টিং তোমাৰ যদি হবিটো এক্টিং হয় তাক প্ৰপ'জ কৰি দেখাব লাগিব আমাৰ আগত মই প্ৰথম সময়ত তেওঁক লগ পাইছোঁ হয় কমফৰ্টেবল না মই প্ৰপ'জ কৰিম হয় Wow, so handsome and tall. আপোনাক দেখি মই বহুত ভাল লাগিছে আপোনাৰ মাকে বোৱাৰী বিচাৰি আছে বোলে মোক বিৰাট ভাল পাব মই গোটেই কাম জানো আচ্ছা থ্যাংক ইউ তেতিয়াহ'লে এতিয়া তোমাৰ ভাল পোৱা যিকোনো এজ ইউৰ লাইক এটা এক্টিং কৰি দেখাবা তুমি এক্টিং হবিটো এক্টিং বুলি কৈছে মই তাৰ কাৰণে বেলেগ প্ৰশ্ন নকৰিলোঁ এক্টিঙৰ ওপৰতে মই প্ৰশ্ন কৰি আছোঁ কমফৰ্টেবল মই হেলেনা দৈমাৰীৰ এটি অভিনয় কৰিব বিচাৰিম আৰু সেইটো অভিনয়ত তাইৰ গিৰিয়েকে দুহাৰিমান লাইন কয় অনুগ্ৰহ কৰি আপুনি সেই শাৰীটো কৈ দিব পাৰিব নেকি যে লাইনটো হৈছে লাগি नोंनि साहा फुदुंनाया
गोथाव जायाखैलै एसे गुसुना फुदुं दे माइक्र'फनखौ अकণমান ঠিক কৰি দিব জাজেছ ছাৰক लावगि नोंनि साहा फुदुंनाया जोबोर गोथाव जाथारदोंब्रा दे ना खनसे फुदुंना होबाव उल्थासो बुंबायसो दे ना अन्नानै आंनो कापसे साहा फुदुंनानै लाबो र' दे एसेसो टाइम र' आं फुदुंनानै लाबोनोसै मा बिस्कुटजों जागोन एस बिस्कुट ना टपटा बिस्कुट आंनो टपटा बिस्कुटजों लोङा सना आंनो कुकिसजोंसो लाबोनांगोन औ आंथ' नोंनि लंपेन्टनि पकेटनिफ्राय खावनो नांगोन दा आंथ' लंपेन्ट गाननानै हाजिरा मावहैयाखैना सना आं गामसा गावनानैसो बन फाननानै फैदों नोंलाय अबेनिफ्राय आरो फैसा मोननो अ नोङो आंनि आफानि लंपेन्टखौ खावनानै लाबोदों नामा लावगि जायालै नोंना बुंद्रायनाया बिदिब्लाथाय आं नोंनि साहाखौ लोंनाय नङालै अननानै होफैब्ला लोंगोन अननानै होफैयाबा आं लोंनाय नङा दे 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 थेंक इउ दा कुइसनखौ खालामगोन मानब लाभलि ब्रह्म सारा नोंथाङा जे दख'ना गानदों बे दख'नानि मुङा मा बर' आगर दख'नानि मुङा मा नों जे गानदों बे दख'नानि मुंखौ मा होनो अके हाबायाव बिहामजोनो गानहोनाय दख'नानि मुंखौ मा होनो दख'ना थावसि दा नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ सार কুৱেশ্যনটো কৰিব অনিলা চৰকাৰী মেমে আৰু অসমীয়াত উত্তৰটো দিব ইংলিছত দিম বুলি ক'লে এইটো ৰাজীৱ বসুমতাৰী ছাৰে কুৱেশ্যনটো কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ Hello, Hello, sir. What is your name? Sir, my name is Dream Lina Bosumotari. Rimlina Busumutari. So tell me, what is your aim in your life? Sir, my aim in life is to become a civil servant. Achha. Why do you want to go for civil servant? I want to help my society, my people. I want to make my people proud of me by doing good jobs, by helping them. Thank you. And can you tell me about this one, that why we Boro people wear red dokhna in which occasion? Kerai Puja, And marriage. okay, thank you. And last question for you.
suppose you are a role model of young girl, then what message do you want to convey for them? Yes, sir. I want to message them that winning is not so important. We must compete against ourselves so that we can develop our personality, so that we can develop our self-confidence. By becoming a role model, we can represent our culture. Thank you. And last question. Tell me the name of the Boro feature film who is awarded national awarded. National Awarded first Boro feature film. Alayaron, And who was the director of Alayaron? Jungdao Bodosa. Thank you. You can go. Next contestant number 4. Question ko kalangkan Manav Lovely sir. Hello. Binanawni munga maman. Nena Kaklari. Da binanawni si moनसे सोंथि. बर'नि दोरोङारि संनाय खावनायनि माने बर'नि जानाय लोंनायनि सायाव नोंथाङा नों मिथिनाय ओंख्रिफोरनि मुंखौ बुं. सबाय ओंख्रि, अमा बेदर, नाफाम, मैद्रु आरो Ondola mista. अनला ओंख्रि आरो Oh, mana mista? अमाजों फास्ला जागोन नामा सार? दा आरो नोंथांनियाव मोनसे सोंथि सानबावनो लादों आङो. दा जोंनि बर'नि हाबायाव बिहामजोनो गानहोनाय दख'नानि मुङा मा? दख'ना थावसि. Đây. Nung nama. गोजोननाय थाबाय. थेंक इउ सार. दा बेजों लोगोसे बर'नि आर'नायाव नोंथाङा मा मा आगरनि महरखौ बेरखांनाय नुयो बेखौ फोरमायनो हागोन ना? बिबार आगर, हाजो आगर आरो निजिरा आगर.
2024